खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 14 जानुवारि 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सासे बर' आइजोनि गोथै सह बोखांदों। नाथाय बे आइजोआ सोरमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। चिराङाव सासे बर' आइजोनि गोथै सह बोखांनायखौ लानानै बर' हारिनि गेजेराव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायलायगासिनो दङ। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी रेल बादानि साखाथियाव सासे दख'ना गाननाय सिनाय मोनै बर' आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। नाथाय बे आइजोआ सोरमोन आरो माबोरै थैखो, हारसिं थैखो ना सोरबा सुबुंथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय बे आइजोखौ रेलगारिनि जाब्रबथायजों जिउ गोमादों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बेलागुर सावनाय बोथोरा सौफैलायबाय। मागो दमासिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आसामनि मन्त्रि उतुल बरा बिथाङा 8 किल' जानाय ना हरदों, अदेबानि दान होदों। बिटिआर ओनसोलाव सोलिदों जाख्ल'नाय। बिटिआरआव सोरखारि न'नि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद ओंखारदों। जाख्ल'नाय गैयै सोरखारनि समावनो रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों। इउपिएल हान्जानि सोद्रोमाया पिएमअनि न'नि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद ओंखारदों। न' मोनगिरिफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। दाथ' हौवासो, हिनजावफ्रा मानो होननो मोनथाव बे खोथाखौ? जेबायदि होनदों मेम्बारनि हिनजावा, जाय मानसिया फैसा होया बिनि लेखाया थालांगोन। होमबा जोंहाथ' दुखु मोननाय फैयो। बिदिबा थालांमारगोन नामा जोंनि लेखाया? मोनफिनगोन ना मोनफिना जों न'खौ? फैसा हैयाबा मोनमारनाय नङा नामा? जोंहा बेबायदि साननाय फैदों आरो बेनि थाखायनो जों लेखाखौ लायनोबो थांफिनदोंमोन। ओमफ्राय बाहाय फिसाया होनहरदोंनो लेखाखौ हैजोब्बाय, मैया मोनायावनो हैजोबदों, मानो लेखा थाबावनांगौ बेबायदि होनहरदोंनो। हिनजावफोरनि खोथा लानानै मानो बिदि बुङो जादों। हिनजावफ्रा पावार गैयाबा मानो बुंखो जोंखौ बेबायदि? जोंहाबो मोननांगौ मोन्थाय दं नालाय, जोंहाबो मोनजानो लुगैयोना। जोंखौ बेबायदि होनो मोनामोन। जों होखाथारा, जों गदसेबो होआ। न'खौ नांगौ जोंनो। जों एथ' आराम होनखादोंमोन आगोलावनो, जों एसेबाबो होगोन होननानै। मानो बिदि खालामनांगौ जोंखौ दा? जोंखौ मानो रागा फोजोंनांगौ? जों रागा जोङामोन। जों बेबायदिबो लेंहरनांगौ गैयामोन। गावसोर गोसोबायदि मोजाङै मिलायनानै थायोमोनबानो, लेखाखौ बिहरनानै जोंनो दे उनावहाय एसे हरदो बेफोरबायदि होननाय थायोमोनबानो जों लेंहरामोन। कच राजबंसि हारिनि गोजोन सावरायनाया जासिगोन। भारत सोरखारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लाफानो थाखाय केएलअनि गोख्रों दैदेनगिरि चिफ जीवन सिंहआ म्यानमारनिफ्राय आसामाव फैबाय। बे समाव जीवन सिंहआ आसाम राइफलनि आखायाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 3 सेंग्राफोरा अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि दरंआव मागो दमासिनि बेलागुर सावनायनि सिगांनो 3 बाइकारफोरा गावसोरनि बाइकजों थांबाय थानाय समाव लामा ससेयाव हरखाबै कारेन्ट खुन्थायाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै 3बो जिउ गोमानांगौ जादों। थैनाय 3बो हेलमेट गानाखैमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय मृणाल दास आरो प्रशान्त हाजरिका। आसाम पुलिसआ सासे डकाइतखौ गुलि गावदों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बादुलिपारा ओनसोलाव सासे डकाइत सुबुङा पुलिसनि गारिनिफ्राय खारखोमानो नागिरनायनि उनाव पुलिसजों गुलि गावजानानै जोखोम जादों। गुलि गावजानाय डकाइतखौ पुलिसआ एरेस्ट खालामखांनानै पुलिसनि गारिजों लांगासिनो दंमोन। बे समावनो डकाइतआ बे जाथायखौ खालामनो नागिरदोंमोन। बे समाव जोखोम जानाय डकाइतखौ जरहाट मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। गुलि गावजानाय डकाइतनि मुङा जाबाय अकनि दास। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। केरलानि इरनाकुलामाव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ बुथारनानै बिसनि गोथै सहखौ न' सिङाव फबना दोननायखौ 2 बोसोरनि उनावसो मिथिजानानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दायनिगिरिया बे जाथायखौ थांनाय 2021 मायथाइनि आगस्त दानावनो खालामदोंमोन। नाथाय बे आइजोआ बबेयाव दंमोन बेखौ रावबो गुबुन मोनाखैमोन। आरो साखाथिनि मानसिफोरा सोंथि खालामबा, बागिफोरा सोंथि खालामबा गुबुन हौवाजों गावनि बिसिखौ खारलांबाय होननानै थगायबोगासिनो दंमोन। उनाव जाथायखौ पुलिसआ गोलाव सम नायबिजिरनानै जाथाया सोराङाव फैयो आरो दायनिगिरि फिसाया एरेस्ट खालामजायो। हमजानाय दुथां फिसायनि मुङा जाबाय साजिब आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय रामिया।
दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। लोगोसे बे जाथायखौ खोनानाय मानसिफोरा अदेबानि खौरां मोननाय मानसिफोरा सोमखिखांदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।